खुलुमबाय बे समाव फोसावना लादों मोनसे गोनांथार रादाब 29 डिसेम्बरनि सोलाय 19 जानुवारियाव खुंजागोन टेट आनजाद बोहैथि दाननि 29 अक्ट'खालि खुंजानो गोनांमोन फोरोंगिरिनि रोंगौथि आनजाद एबा टेट रायजोनि गुबुन गुबुन गेजेरारि सोलोंथाइ खोन्दोआव ग्रेजुवेट टिचार आरो पोस्ट ग्रेजुवेट टिचारनि थाखाय लांदां जानानै दं गासै 9717 मासि बेनिनो 8230 मासिया ग्रेजुवेट फोरोंगिरिनि आरो 1487 मासिया पोस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिनि बेनि थाखाय गं 9 जिल्लायाव गासै गं 57 आनजाद मिरु फसंनाय जादों बेफोर लांदां मासिखौ सुफुंनो थाखाय रायजोआव गिबि खेबनि थाखाय खुंजागोन टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट डाइरेक्टर अफ सेकेन्डारि एजुकेशनआ ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेटनि टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट आनजादखौ 29 डिसेम्बर खालि खुंनो थि खालामदोंमोन नाथाय 29 डिसेम्बराव खुंजानो गोनां टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट आनजादनि अक्ट'खौ फावसायनानै 2025 मायथाइनि 19 जानुवारियाव खुंनो थि खालामबाय मख'नो गोनांदि आनजाद खुंनायनि माखासे सान थाबावनायनि गेजेरावनो आनजादनि फराफारिखौ हरखाबै सोलायनाय जादोंमोन थांनाय 5 डिसेम्बर खालि गोदानै फोसावनाय आनजादनि फराफारियाव 50 नम्बरनि सानखान्थि आयदा सोदेरनाय जादोंमोन बेबायदि थासारियाव माखासे आनजाद होगिरिफोरा गोजौ बिजिरसालियाव गसर थिसनदोंमोन बिजिरसालिया बे आयदाखौ गोथौथि होनानै 29 डिसेम्बरनि सोलाय 15 साननि उनावसो आनजादखौ खुंनो बिथोन होयो बे बिथोननि उनाव गेजेरारि सोलोंथाइ बिफाननि सामलायगिरि ममता हजाया मोनसे बिथोननि गेजेरजों आनजादनि थाखाय गोदान समखौ फोसावो बिथोनाव बुंनाय जादों दि 3 जानुवारिनिफ्राय बिनायसाफोरा थिखानाय वेबसाइटनि गेजेरजों एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन